खुलुमबाय, आं बिदांस्रि वारि। जोङो बड'लेण्ड निउसाव नुदों आंखौ जाहानि न'नि मानसिफोरा गोमानानै दं होननानै बुंदों। बेफोर गासैबो मिसा खौरां। आं गोमायाखै, आं आंनि मोजां मोननाय सेंग्राजोंसो खारखोमाबोदों। जोंनि खारखोमानायनि जाहोना बेनो, आं हिन्दु बे खृष्टान। जोंहानि न'खरनि मानसिफोरा आंखौ मिथिखायो आरो आं खृष्टानजों गोसोथोलायो होननानै आंखौ मिथिखायो आरो बिसोरखौ आंबो मिथिखायो जे बिसोर आंखौ मालाबाबो हरा होननानै। बेखायनो आं खारखोमाबोबाय, आं गोमायाखै। आं आंनि मोजां मोननाय सेंग्राजोंसो फैदों। जोंनि मोजां मोनलायनाया गोबावबो जाबायमोन, बेखायनो आं खारबोबाय। आं मोजाङैनो दङ, आंखौ आरो नागिरनांला, आं जेखौबो फैबाय आरो थांफिनला। आइ आफा आरो आदा आंखौ निमाहा होदो आरो आं थांला, आं जेराव दं बेयावनो थासिगोन। खुलुमबाय, आं लुकास दैमारि। नंगौ, बे आंजोंसो फैदों। ससियेल मिडियायाव गोमादों होनना बुंनाय खोथाया मिसा, मानो होनब्ला बेयो आंजोंसो फैदों, गोमायाखै, आंजोंनो दङ। जों बिस्रानि न'खरनि मानसिफोरनो 23 मोनाव जों खारदों, ओमफ्राय 24 फुङावनो जोङो बिस्रानि न'खरनि बिमा बिफानो जों खिथाहरखादों, मानो होनबा जों सानैजों लाना खारलायबाय होननानै। मानो होनबा बिसोरो आं खृष्टियानखाय आरो बियो हिन्दुखाय जेनेबा होलायखाया होननानै गोबां समनिफ्रायनो बुंबाय थायो। बेवहाय जेनेबा आंबो सानबाय जोंलाय आरो माबायदिथो बेफोरबायसा होआ होननायाव थाबाय थानो, जों खारस्रानोसै होनना जों सानैजों रायलायबाय। आरो बेवहायनो कल खालामनानै जों खिथाहरखादों, जों खिथाया नङा खिथादों। बेवहायसो बेनि उनावसो जोङो जेनेबा खारदों। ओमफ्राय जोङो खबर होग्रोना खारनायनि उनाव जोङो जे फैबाय फैबाय जों आरो माब्लाबाबो थांला होननानै सानबाय। आरो बेयाव जों नुनो मोनदों, मानो होनबा बिनि फरायनाय बाथ्राखौ बुंदों, आं बिनियाव सोंग्रोखादों जे फरायगोन ना फरायला होननानै। बियो बुंखादों आंखौ, मा होनना बुङो, जोंहानि न'आव आं रायलायखाबाय जे फरायला, फरायनायखौ दोनथ'नोसै, मायावनो बायदिसिना खौरां बुंनायाव दे होमबालाय खारस्रानोसै होननानै जों सानैजोंनो मोजां रायलायनायावसो जों खारनाय जादों। बे गोमायाखै, आंजोंनो दङ, अननानै जोंखौ नागिरनांला। आरो जुदि मानियोब्लासो आं बेखौ लानानै आं न'आव थांफिनगोन, जुदि मानियाब्ला आरो जों माब्लाबाबो बे जायगानिफ्राय जों माब्लाबाबो न'आव थांफिना। जोंनि बुंनाया एसेनोसै, गोजोन्थों।